हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखादों बे बर' सावथुननि मुङा मा। स' लोगोफोर, बे बर' सावथुना बिथां मिचेल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय, मनालिसा, रिंकुमनि, जेजास केरकेटारि, राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों पार्ट बाय पार्ट। स' लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ बिथांमोना रिंसार ब्रह्म चेनेलाव पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय लोगोफोर। आरो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो पार्ट 5 सिम नायनानै गोबाङानो अनसायदों, आरो बे बर' सावथुना गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोन्दों। स' लोगोफोर, आरो बे गुथाल आबुं बर' सावथुननि नोंथांमोना पार्ट 5 खौ नायखांनायनि उनाव पार्ट 6 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन, गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय दंमोन। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि नोंथांमोना दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रिंसार ब्रह्म चेनेलाव बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। स' आरो लोगोफोर, सोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ सोर नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, आरो बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ नायनानै आरो नोंथांमोना बेनि पार्ट 7 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जादों लोगोफोर। नोंथांमोना सोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 7 खौ दासिम नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 7 आबो थाबैनो रिलिज जागोन रिंसार ब्रह्म चेनेलावनो। थाबैनो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनानै बेनि पार्ट 6 खौ सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। बेनि पार्ट 7 खौ थाबैनो नुनो मोनगोन रिंसार ब्रह्म चेनेलाव। 1 उइक नङाब्लाबो बेनि सिगांबो बिथाङा रिलिज खालामनानै होनो हागौ। स' नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोन्थिनो मोनबाय थायो।